हेल' हाय नमस्ते खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोजाम भिडिअ'जों फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय। भिडिअ'आ बिराद गोबावनिसोमोन लोगोबो मार्च एप्रिल मेनिनोमोन आरो नै जोङो माउजि पार्कआव थांदोंमोन, माने मुसलपुर माउजि पार्कआव थांदोंमोन आरो ओमफ्राय जोंहा बिब' बिनानाव सानैजों फैबाय, ओमफ्राय बिस्रा बिगुमै बिबोनां बाबा ज' फैबाय। टिकेट लाखाबायमोन नै एसे लेट जाबोदोंमोन आरो जों मेथाइ आरि लादोंमोन। जौसे 100 थाखा आरो टिकेटआ सासेयाव, ओमफ्राय जों साब्रै नालाय 400 लाबाय आरोना। ओमफ्राय नायदो माने हाबग्रोमोना मा होनो बेफोरनि बानायनायफोरखौसो नायग्रोयो आरोना जोङो, माने जोङो नोंथांमोना नायोना नाया मिथिया। वाव बेसेबां फैसा गारदों, वाव माबायदि, माने ओरैबायदि फैसा गारखाबायबो जानांगौ आरोना। थ' एसे माबाबाय नालाय बेफोरबायदि हिसाब खिथाब एसे लाफ्रांग्रा जाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय मोजाङाथ' मोजाङानो, बिराद मोजां, आं मोजां मोनदों आरोना। थांनायबो जाफेराखै, माउजि माउजि होनबाय थायो, खोनाबाय थायो, इसोरो थांबाय थायो बिनानाव मोनहा मालाय थांबानो बेरायहैयो, खाथि नालाय बेरायबाय थायो, मा गोसोबानो बेरायहैयो। ओमफ्राय फट' होबाथाय आंहा दावराव जाहरनोसै, साला आंखौबा लाङा होननानै। ओमफ्राय बिदि होननानैनो एबार बे खेबसेयाव लाबोथारबाय आरो, दावराव जाबाय थायो थौ होननानै। ओमफ्राय लोगोफोर आं मालाबा खेबसे बे भिडिअ'खौ इदिटबो खालामखांबायमोन आरोना, होनोबो नागिरखांबायमोन। ओमफ्राय मा जानानैबा मालायबा मा इसु मोननाय, माने इसु होननायखाय आङो दानफिननानै बे इदिट खालामनो बानायानो बानाय माने होलाबो सानबायमोन। ओमफ्राय आरो लाथारबायबालाय आरो माथोबाव, नङा होमबा लोगोफोर। बोरैबाबो मोनो, बिनानावमोन दं, फिसाला दं, माने जों मा नायदों बिनि भिडिअ'फोर नालाय एसे दाना आजिखालि भिडिअ' बानायग्रा जाबाय नालाय, आखाइयाव थप थप भिडिअ'आनो थुफ्लांबाय थायो आरोना। माने फट'फोरबा एखमबा फेथे जाबाथाय दाननांगौ जायो, ओमफ्राय भिडिअ'बा फेथेबाबो जेबो नङा। ओमफ्राय मोजां एसे जाखागोन आरोना भिडिअ'आव बा, मायाबा मोनसेया गाज्रिबा ससेया मोजां जाखागोन इदि आरो। ओमफ्राय फिसाजोआ नुवासै आरोना, बेखौ थांमोनासै बियो गुवाहाटियाव थांदोंमोन बिमायमोनजों राजाखौ नायनो आरो आदानि फिसालाखौ नायनो। ओमफ्राय जों गोजा फैबाय आरो, बेहा नुवासै। ओमफ्राय मैफ्राबो नै एखे नंगौ बायदि बानायथारदों आरोना, मोजां मोनथारदों आङो नायनानै थांनानै। नोंथांमोनहाबो खाथि खालाबा थांनानै नायबानो जाबाय, मोजां आरोना। आरो उनावथ' आरो साबसिन जालांबावगोनदां, नङा होमबा। गाखोनो मोनामोन नै मालाय होहैबाय, मालाय दस्रा गथ'फ्राबो गाखोदों। ओमफ्राय माने मानाखौ खालामस्लाबनो हाखायाना नोङो, हनै बिगोमाया नुबा दा माने सोरखौ सोर बादा होनो आरोना, ने बिदि जायो। गथ' गथाय गेलेनोबो मोजां, मानोबो मोजाङानो आरोना लोगोफोर। ओमफ्राय आं साननायनि उल्थायानो जाखाबाय, आं फिसाल'सो सानखादोंमोन, थांनानै नुहैबाय। वाव दैयाबो जि माने गोलाव गिदिर, मा होनो आरोना। बे खन्द'आवनो आन्दायबायसो, बे खन्द'आवनो थाबाय थानो लुबैबाय आरोना। फैदो बैथिंबो दं होनबाय थादोंमोन बिसोरो। ओमफ्राय बेयावनो गेलेग्रा थांनायाबो लेट थांबाय जोङो, एसे गरमबोमोन नालाय बालायलाङो। दसेनो अखा थाइफ्रिदोंमोन बिदि आरो। अहाया गथ'आबो गेलेनो। फट' भिडिअ लाबाय, नै लामायाबो गुवारथार लोगोफोर बियो। ओमफ्राय नै बे वाला आरोना, मा होनो बेखौ, जेवरा मा होननांगो बेखौ, बियो दिल्लीनि जुनि माने सिरियाखानानि बायदि बानायथारदों आरोना। बेना जेनेबा एसे खेंख्राय मेंख्राय,
बिदिनो दालाय सिस्टेम बानायदों आरो दंफां दालायफोरबायदि बानायदों बा मायबा मानलाग्रा बायदि खिन्थु दिल्लीनि जुनिया माबा बानायदों आरो ना औवानि महर होथारदों आरो बेखौ जि मोजां नुदों जा मोजांखा लोगोफोर माने मोजां आरो ना सिङाव रडफोर होनाय ओमफ्राय सिमेन्टजों दानाय खोमा नायलाय फिनिसिंफ्राथ' मोजाङानो नै बेयाव ओरैजाय गेजेर हनै बे ससेयावनो जि गोबाव जाबाय गावस्राबो सिख्लाफ्राबो ओरै लालाय बिदि लालाय बैदि लालाय ना थ' आंहाबो लानो थिनबाय आरो मा होननो हौ नै जोंना बेवाइ गोदानाबो फैगौ आरो ना मिथियानो आरो जोङो बिसोरबो फैगोन ना मागोन एकदमसे बिसोरबो थांदों जोंहाबो थांदों ग्रोब जाबाय हनै दाख्लै आथिमंगलनि भिडिअ होनाया नोंथांमोना सोरबा नायफ्लांदोंबा आरो बिसोरनोमोन निउ कापोल आरो बेवाइ गोदाना आदैनि फिसाजो बिनि आथिमंगलखौनो ग्रोब मोनजाहैदोंमोन आङो थ' नै बिदिबो लायो गावस्रा भिडिअखौ ओमफ्राय आंहाबो लाबाय आरो दे बिदि थाबायबो होनबाय नालाय गावस्राथ' अहाया फटक लानायफ्रा ओरै जाया माने जायगायाबो बिदिनोखा लोगोफोर एयावबो लानो बेयावबो लानो माने नायबाय थाथावथाव आरोना बिदि हौलाय सिख्लाफ्रा हौलाय लादों बिनानावमोनहा आरो नायलाय जि नाबो दंखायो जाहैबाय आरो बिराद गिदिरनो नायाबो बेसेबां केजि होनोमोनथाय बिदि बोखाङो आरो सम बोराया नायो जानांगौ भिडिअ बेफोरबायदि माबा माबि आंहा बारा मिथियानोमोन आरोखि ना बोखाङो मा बोखाङो खोन्थाबाय आरो ओमफ्राय आंहा माने बाबाखौ बोरैबा बिदि जायगा गुवारावबो गेलेया नालाय न' सिङाव थाबाय थाग्रा नालाय थ' गिलुं मोनदों आरो ना बेरायहैदोंबाबो आङो बाबानि थाखाय एसे गिलुं मोनदों आरो माने जोङो एसे मा होनो बिदिखौ बिदि आरो आं बिदि मोनदों ना बाबा नों दुस्थ' खालामनाङा बोरैबा थलथब गलांबा बिदि सानफ्लांनाय फैदों आरो ना दैयाबो एसे नुलाबोबा जों दैखौ दाना नों माबायदि मोननाय बाबा नायनानैखौ ओइ माउजि पार्कआव थांनानै गथ'आ मेथाइ जालायदों आरो मोनदों आं मालाबा थांबावगोन दै माया ओं पार्कआ खेवखानाय थाबाय थायो माया माबाया नायगाया जुआ बबेनिया दिल्लीनिया ना आसामनिया ए दङ बाबा थांबानो नायनो मोनो ओं नों बारा रायलायनाङालाय कपिराइट फैगोन माबा माबि फैलाबायगोन गोदाव सोराव माने आं दाख्लै बिदिनो होनो नागिरनायाव बिदिनो जाखांबाय आरो थ' लोगोफोर होआबालाय होथावथारलामोन आरो गोबावबो जाबाय ओमफ्राय मा होनो बालायलाङोना नायनो गोदान फ्रेस भिडिअ'बासो मोजां मोनो एसे नै बोरायाबो मालाय गेलेग्राफोराबो नै बांद्राय गथ'थारनि गेलेग्रा नङा आरोना एसे माबाफोरनि एसे गेदेरहांनि बेफोरबायदि माने गथ'फोरखौ बांद्राय हगारजानाय नङा बायदि मोनदों आरो आं एसे दुस्थ' सोरबा बायदिया थायोना एसे बिदि खालामनायनो बिदि गाखोनायनो बिदि माबानायनो माने आं गिग्राखाय बिदि सानफ्लांदों आरोना आं बिदि बांद्राय खुलाफोराव गेलेहोनायानो जाफेरा बिदि दै सेर माबा सेर थ' गिनाय मोनदों आरो एसे बाबाखौनो ओरैजाय ख्लाब मोनबाय थादों बिदिथ' नंद्राया दुस्थ'द्रायथ' नंद्राया होमबाबो मा भरसा नङामा लोगोफोर गथ'फोरनि मेलेमखौलाय मालाबा थांबा गथ'खौ लांफालाहाय दे बाबा नोंखौ लांफाला लांफागोन बाबा लांफागोन आब'आसो नुवासै आरो स्कुलनिफ्राय फैबाय जोंना बेथाया ओमफ्राय नै हनै जारौमोन बोराबो भिडिअ बानायदों लादों फट' बयबो ना होमबा लोगोफोर बयबो सेयार खालामनो लुबैयो नै
आं इयाव थांदोंमोन नैयाव गाखोदोंमोन नै इदि खालामदोंमोन इदि होननानै थ' दंबावो खेबसे दंबावोसो लोगोफोर भिडिअ'आ न'आव थांनायनि माने बेयो आरोना बिनिनो ससे दोनबावबाय आङो माबा गोलावथार जागोन ना ओंखायनो नायबाबो नायाबाबो दोनसाबबाय आरो नै थांदोंमोन बेवाइ गोदानजों लोगो मोनदोंमोन नैबे पार्कआव फार्स्ट टाइम बिदि होननांसिगोन माने आथिमंगल